आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे हाबानि ब्लग भिडिअ लानानै फैनाय जाबाय। स' बियो बारा गोजान नङा, जोंनि गामियावनो आंनिनो आमाइ आरो आनै। दा आं बेयाव फैदों। दा हाबा होनना बुङोब्ला जों बयबो मिथियो हाबा होनाय सोदोबा मोनसेल', नाथाय हाबाखौ गुबुन गुबुन रोखोमनि बा गुबुन गुबुन धोरोमाव गुबुन गुबुन नेम आदब बायदियै बानायनाय जायो। नाथाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव देखायनो नाजादों जोंनि खृष्टान समाजाव माबायदि हाबा होयो आरो माबायदि रिसिं खालामो आरो माबायदि माने डेक'रेसन खालामो। सब आंनि भिडिअनि गेजेरजों आं हागौमानि ट्राइ खालामो। बिदिब्ला आङो मोनफैबाय आं सिङाव थांनानै आं गासैखौबो आं देखायहैगोन। स' आं थांगासिनो दङ। आङो नैबे जाहैबाय लामा आरोना, बेनिफ्राय नै गोबां मानसिफ्रा होंगो दोंगो जागासिनो दङ। हिन्जाव गोदाननि फैनाय माखासे आलासिफ्रा माने बुजायनाय बाथ्राफोर बुंदों आरोना बियो अन्थोब। दा बेवहायनो गोबां माने बेबायदिनो माखासे मेलेमजिबि गामिनि न'खरनि मानसिफ्रा माने बुजायगासिनो दं, बानजायगासिनो दङ। बियो अन्थोब। बेयाव हिन्जाव गोदाननि न'खरनिफ्राय हिन्जाव गोदाननो जि लाबोफादों मुवा बेसाद बेखौ होनायजों लोगोसे गामिनि मानसिफ्रा थाखा फैसा होनानै गोबां बोरफोर सारस्रिनानै गालाङो, गोबाव सम संसार मोनजानाय बायदि। दायो फुरा जानाय लोंनाय थामाम जाबाय। दा आङो नायनि माने आलासिफोरजों लोगोसे गोबां मानसिफोरखौ जाहोनाय बे जाबाय। आङो नायनानै नोंथांमोननो देखायनो। पापर, बिनिफ्राय दाउ लकेल, मटर, आलु आरो मामाथाय, बेनिफ्राय नै बेयोबो बेदर, बेनिफ्राय बर'नि मोनसे ओंख्रि फेभराइट आरोखि बेना अनला खारि होनना बुङो। अनला खारि, बेनिफ्राय दालि, बेनोसै आरोना नै। आरो ओमफ्राय सा एरि बेयाव होयो। नै जों बेवहाय मोना सा मोनलोङाखै दाबो आलासि नालाय बिसोरो। दायो माने हिन्जाव गोदान लागोआ थांसिगोन आरोना। दा थाङैनि सिगां गामिनि मानसिफ्रा माखासे प्रे खालामनानै गालांबाय जाहाथे न'खरा मोजाङै मोजां जायो, इसोरनि बोर थायो, बेबायदि हप लानानै प्रे खालामबाय। बिसिनि संसार, बिसिनि न'खर, बिसिनि गासैबो जेन' मोजाङै मोजां गोबाव सम अनलायनानै संसार जानो मोनो। हिन्जाव गोदानखौ बिदाय होनानै थांनायसै आरोना, प्रे खालामबाय, बिनिफ्राय थांसिगोन। दा बेम पार्टिफ्राबो दामनो रेडिसै। बिथांमोना गोबां रुखु रुखु दामनानै बिदाय हरसिगोन आरोखि हिन्जाव गोदान लागोखौहाय। दा नायलांदो, आंथ' गाबनोसो ओंखारखाबाय, माने मोदै गहां गहां मोनबाय आङो। नैबे हौवा गोदान माने जोंनि आमाइ बियो नै। बिनिफ्राय नैबे एसिसटेन्ट हौवा गोदान माने नेरसोन बाबु बियो। नैबे जोंनि आनै गोदान, नैबे नानि साबस्रि बिदाय होसिगोन आरो बिसोरो। हिन्जाव गोदान लागोफ्रा थांसिगोन ओरै बिमा बिफाजों लोगोसे मण्डलिनि नेताफोर गासैबो माने नैबे लास्ट ममेन्टआव बिदाय होबाय आरोना। बेयाव बिराद इमोसनेल जायो गाइस। माने जोंनि समाजाव बेबायदि जेला नागारलाङो अब्ला माने गोसोआव हिन्जाव गोदाना गोसोआव जोबोद दुखु। गोदाना माने जोंनि आनैया ओरैबायदि गोसोखौ गोरा खालामबाय, माने गोरा खालामदों आरोना। माने मोदैया फैहां जादों, माने ओरैबायदि हमथाबना थाबाय, माने आं सिनायदों आरोखि ना। माने गोसोखौ ओरैबायदि गोरा खालामबाय एबा हायाखिसै सिबाय गनांबाय आरोना। गनायना बायदि मोनदोंमोन आं, दायो मावफाय गैया गबाय आरोना। नै आं सिनायखादों बिरादनो, मायाबो गाबहां जाफाबाय थारमाने, सहायलायनो हायाखिसै बेबो। माने नैबे लास्टआव इमोसनेल जायो आरोखि। थारमाने जोंनि बर'फोरनि समाजाव जोंनि जेब्ला
हिन्जाव गोदाननि गाबनाय नुयो आंनि गोसोआ ओरैबायदि ख्लाब ख्लाब मोनो माने गोसोआव माबा मोदै गहां गहां मोनफायो गाइस आं बारा नायनो हानाय नंला बायदि मोनबाय आङो माथो खालामबावनो ओमफ्राय ओरैबायदि माने दुखु दामना होबाय आरोना बे माबा नै हाजो गाबायलाय आनैया जोंना माने गोसोनि गोरलैनिखौ चाइल्डहुड बै समखौ गोसोखांदों जानांगौ गावनि जोनोमगिरि बिमा बिफा बे हाबायाव आगुनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा नुजाथिफैनानै गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथि होदों। सम बोथोर बायदि बे समाव एसे आदाराबो उखैनाय बायदि समा जानाय बायदि एसे जानायसै आं रेडि जाबाय आरो जोंनिलाय बर'फोरनि मा दंबावो अमानि अनगालाय फुरासो जाखांबाय माने दाउजों अमाजों अनलाजों जाबाय आरो थोजासे दा जाखांनानै एसे रेस्ट जिरायनानै रेस्ट लानोसै आरो माने गरम बिराद गरम आरो फेन होदों होमब्लाबो कभार खालामनो हायाखै बिराद गरम बे जिरायनि गेटनिफ्राय लानानै डाइनिंसिम आरो गासै आरो नैबे आमाइ आनैमोननि जिरायनाय गासैबो आं देखायजोब्बाय दायो जोंनि खृष्टान समाजाव माबायदि हाबा जायो बिनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिबाय आङो बुंदोंमोन हाबा होननाय सोदोबा मोनसेल' नाथाय हाबाखौ गुबुन माने रिलिजनाव गुबुन धर्मआव माने गुबुन माखासे आदबफोरजों बानायनाय जायो होननानै आङो बुंदोंमोन दा जोङो खृष्टान मेरिज नोंथांमोना जाजेनबाय जोबजासिम नोंथांमोना नुबाय जोंनि आमाइ आरो आनै गोदान आंनि गोसो सिंनिफ्राय कंग्रेसुलेसन जासिबाय मोजाङै मोजां संसार जालाङो बेफोर बेखिनियानोमोन नै नायनानै लादो जोंनि आनै गोदान आरो आमाइ गोदानखौहाय बेनो मोनै दा लोगोफोर आंबो दा हाबानिफ्राय बिदाय लानायसै दा भिडिअखौ मोजां बायदि मोनदों मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालामो दाबाव बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै थाबाय।